नै लोगोफोर जोंना बावदागुमै पार्ट 2 नि मेथाइ बानायगासिनो दङ बेयाव करिश्माया थाफिनगोन आरो मिजिं सोरां बसुमतारियाबो थागोन लोगोसेनो नै बिथाङा लाइट होनानै एसे हेल्प होगासिनो दं बिथांखौ बुङो बे मेथाइखौ करिय'ग्राफ खालामदों जोंहा नै अनेस मुसाहारि आरो दशरथ बर' बिथिंजाय केमेरा खेबग्राखौ मा बुङोमोनथाय मिथिला नै बिथाङानो दशरथ बर' आरो बिथाङा अनेस मुसाहारि सार बिथांमोनानो करिय'ग्राफ खालामदो दशरथ बर' आरो अनेस मुसाहारि नै बिथांनि नामखौ मा होनोमोनथाय बिलिफां बर' बिथाङा जोबोद एक्सपार्ट माने ड्रन केमेरा हमनायाव आंखौ मोनगोन नामा हाय लोगोफोर जोङो नै मोनसे नेक्स्ट लकेसनाव फैलायबाय फाग्ला दैमायाव दैया एसे रानदों आरो मैया जोङो बिनि दै देरनायनि थाखायनो थांनो हायाखैमोन दिनै नोंथांमोना नायलांदो जों सुटखौ लाहैनोसै थांगासिनो दङ आदा गरम हाय थौदो लोगोफोर दै बारनो नागिरदों बेसेसो गिदिर जागोन दैयाथ' गिदिर नङा अखा हादोंब्लाबो दिनै दैया एसे खम आदसा रानदों दे होमबा आवगायदो दै राननायखौ नुनानै जि खस्थ' दै बारदों ने अ माय गड माबायदि नांदों दै बारनानै जोबोर एक्साइटेड नाथाय एक्साइटेड एक्ट्रेस मानो दै बारदों गिदोंमोन नामा गाहाम नांदों नामा बारनो दे मोजां मोनदों बारलाय हाय बोलो हाय होनहरदोब्रा ओइ र' गोथौसो नामालै र'ब्रा मानो लांफानो नागिरदो दैयालाय नै जोंहा एक्टरा देलायगासिनो दं सार माबा मोनसे बुंना हो नायदो बयबो गोबां खस्थ' खालामदो गासिबो क्रु मेम्बारफोरा स' भिडिअ'आ माबादि जागोन बादि मोजाङानो जागोन बायदि मोनदों गोबां मेहनत खालामनाय जादों आरो गासिबो अखाफोरा बोथोरफोरा माबादि दिनै अखाया जोबोद दिस्टार्ब होदों फुङाव माने मोनसे लकेसन लानो नागिरदोंमोन ओमफ्राय फाग्ला बैथिं माबायाव सरासुलिनि ओरै बारनानै लानो हायासै अखाया दैमाया देरदों आरोना दैमाया देरदों नेसारजोंथ' हाया जाहैबाय मानसि बानायनायखौ जेनेबा माबा मोनसे खालामनो हायो खिन्थु नेसारजोंथ' हाया जाहैबाय थेवबो बिनि गेजेरावनो शुटिंखौ जायगा सोलायनानैबाबो लकेसन सोलायनानैबाबो लानाय जादों गाबोन थांगोन दा बिथिं थांगोन पार्किजुलिथिं थांगोन आरो मोनसे माबा दङ लादाखनि बायदि मोनसे लकेसन दङ आरो जेराव फायारिं पइन्ट ना नोंथांमोना नुनो मोनगोन जुदि बे जायगायाव लानो मोनोबा आरो थेंक इउ नै बेजों जोंहा दं करिय'ग्राफार डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटार मिस्टार दशरथ सार पाब्लिकनि थाखाय माबा मोनसे बुंना हो सारा जोंना नै जेनेबा मिउजिक भिडिअआ दिनै बे जागायदो माने फार्स्ट टाइमाव जोंना अखा हानानै जों भिडिअखौनो लानो हायासै मिनिमाम जोङो 2टानिफ्रायसो लानो हादों आरायटानिफ्रायसो लानो हादों शुटखौ दाथ' सानानो बारा गैबांला आसा खालामो भिडिअआ मोजां जागोन नोंथांमोना नेनानै थादो सुदि फिल्म प्रडाक्सनाव फैगोन बियो बावदागुमै 2 नि मिउजिक भिडिअ जोंना रल हिसाबै जोंना करिश्मा बर' दङ ओमफ्राय मिजिं सोरां बसुमतारी दङ
नेनानै थादो नोंथांमोना थाबैनो फैगोन नै बेजोंहाय सारमोना फट' पस्ट होगासिनो दा माने ड्रेस सोलायदों एसे बिजामादै रखम नुथारो ब्लगार गोलाव हिसाबै मोनसे लानाय जोंना डिअपि सार बिथांखौ फंनैसो पाब्लिकनि सेराव माबानो थाखाय बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय मा बुंबावगोन दिनै सदा फुंनिफ्राय अखाजों अखा लेट जाबाय सटखौनो लानो हादिया बारा दुखु नांदों दुखुनांथाव एकदम जा आमाइसो अनेस मुसाहारि सारा माबा बुंगोन नामा मा बुंनो सानाबो मोनानोसै दङ ओरैनो नै बिसोरखौनो माथा मारिगासिनो दाफामनाय एसे फोरोंनाय बेबायदियावनो दङ बेस्थ' जागोन दे जाथ'सिगोन ओमफ्राय नै बेजों जोंहा दङ माने मेथाइ रोजाबगिरिया मिस दिप्ति बसुमतारी खोमा ना पाब्लिकनि माबा होगोन नामा मेसेज दे रायदाव लांलायो जेनेबा जेनेबा इयो मियानि जाबाय नालाय मिद्राय एखे जागोन नोङो ओरै खालामनानै ओरै बोबोबाय बेयावनो मिजिङा माने जानजों खनसे ग्रोबोबाय ओमफ्राय होख्लायबोबाय ना बै फारसेखौ मिलेगसै माने स्टेफानाबो मिले जायखियानो माने बेखौ जों क्लसाव लानोसै खनसेयावनो नङा होमबा एवनानै ओरै देनाय नों बबेबा ओरै जेनेबा खारबोनाय स्टेप खिथिनाय खारबायना खारबाय बेनिफ्राय नोङो खनसे ओरैनो खालाम समान बेनिफ्राय फारसे ओरै फैयो नोङो फारसेजों दानजौ फारसे दानजौ ना आखाया जाबायना फारसे ओरै जाबायना नोङो इयाव हमथायना फारसेया नोङो जेनेबा ओरै फैबायना नों सफैबा जानजियाव ग्रोब हमबाय जेनेबा बोखारबोदोंना आखाया ओरै जाफैखाबाय जाबायना ओरै खालामनानै खारगोन आरो माबा मोनसे सल'आबो जेनेबा बुस्थु मोनगोन इयो रायलायाबा आरो जेनेबा इयो रायलायलांला बुस्थुआ बे बुस्थुआव थांनाय गिदिंना फैगोन आरो नोङो इयो थांफिनगोन आरो इयो थांफिनगोन आरो माथो मोनसे बुस्थु खावनो हानाय नङालाय लाइफआनो थाखाबाय थायो लाइफ पुरा खनसे ओरैनो फ्रि गिदिंनानै नोङो आखाइखौ इनिफ्राय जेनेबा ओरै खालामो बा नै ओरै खालामलां ओरै गाहाय न' बेनिफ्राय नै ओरै बोबोबाय ओरै थांबाय ओरै जाबाय ओरै खारनाङा दे ओरै हमबो फ्रि गिदिं 어디 살려? Sini video kalau negara di paper bakalan video. karena konsep ini nih, aku kira mencil cengwan tuh ada mencil lah, bagi sih nane, Mar फाग्ला तर लय खेबग्रे
Pindah selada. नै जोंहा एक्टर एक्ट्रिस रेडि जाबाय दा शुटिंखौ लाथारनोसै एक्ट्रिसा मा बुङो खोनासंनि र' पाब्लिकनो मा मेसेज होयो हाय जोङो बावदागुमै पार्ट 2 नि मिउजिक भिडिअ लानो लागासिनो ओमफ्राय दिनैहाय जोंना शुटिंआ सेकेन्ड डे ओमफ्राय जों जाय लकेशनखौ फसायनानै दोनदोंमोन बेयाव लानो मैयानिफ्रायनो फैगासिनो आरो ओमफ्राय लानो हायाखै दासिमबो जों बे लकेशनाव मोनहैयाखै दै देरनानै अखा हानानै बिराद खस्थ' मोनदों आसा खालामो नोंथांमोना गासिबो बे मिउजिक भिडिअखौ मोजां मोनगोन आरो नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनगोन होननानै आं आसा खालामबाय दैयाथ' दिनै अखा गैया नङा होमबा अखाया खम एसे ओमफ्राय दैयाथ' मैया बेफोरमानि लोमजोबदोंमोन दिनै बेसेबा रानदों आरोना थेवबो बारनो हाबावासै जोबोद अखन्थि नङा होमबा गोसोआव होनब्लाबो जों जेनाखै मैया हायाखै दिनै फैफिनदों दिनै अखाया फुङाव हादोंमोन दा गैथ'वा बेलासिसिम माने खम जायोब्लाबो एसेबाबो लाहैगोन आरो दिनै हाया जों गाबोनबाबो बे लकेशनाव फैफिनथारगोन नोंथांजों सावरायनानै गोजोननाय थाबाय आरो बिदिनो गेजेर गेजेर सावरायबाय थागोन थेंक इउ स' माच मेकआप होगासिनो दङ माने एसे जाबायानो हाय नोंसोर होयो बे आदा गरम थेंक इउ आंखौ खोन्थिनायनि थाखाय दा मैयाथ' सानसे थांबायानो नोंथाङा मैयानि शुटिंखौ माबादि मोनखो खालामनानै मैयानि शुटिं जिथु खालामबाय मोजाङानो मोनदों गोबां टाइम मोनासै आरो सर्ट टाइमावनो बानायनाय जादों थेवब्लाबो थांबाय आरो एसे मोननै मोनथामसो सिकुवेन्स दाथ' जोङो जि लकेसन माने सिलेक्ट बानायना दोन्दोंमोन बेसिम जों शुटिंखौ लाहैनो हाला दैखौ बारनो हायैनि जाहोनाव बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा जोबोर दुखु मोनदों मानोना बेखौ लानासो बे मेथाइनि टारगेटखौ बानायदोंमोन आरो जोंथ' सानदोंमोन गिम्बलबाबो जागोन नाथाय बै लकेसनखौ नुनासो ड्रनखौ लाबोनो सानदोंमोन आरो मोजाङानो जागौमोन दाबो नायनोसै दैया रानना दैयानो बिराद डिस्टार्ब खालामो नेचारेलथ' हाया जाहैबाय जेनेबा मैया सानसेखौ नेबावलायनाय जादोंमोन आरोना दैखौ रानगौबा माने नेदोंमोन खिन्थु दिनैबो बारनो हालाया एखेयानो जाहैबाय दाहाय नायनोसै माबादि जायासै दे दाथ' देलायगासिनो दङ पाब्लिकनो माबा मोनसे मेसेज होगोन नामा दिनैनि बे आंथ' सानोमोन जों जेखौ लकेसनखौ एक्सेप्ट बानायदों बेयावथ' जादिया दाथ' जोबोद दुखु नांनो गोनां मा खालामनो उपाय गैयैयाव दा जों जेराव लकेसनखौ एक्सेप्ट बानायदोंमोन बेयावथ' बानायनो मोनला जों दा जों बेयावनो लानांसिगोन दाथ' आरो दैखौथ' एसे रानगौबा होननानै आसा बानायदोंमोन दाथ' राननो रोङासै एसे राननि दाबो एसे नायबावनि रानोना राना दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै आरो थेंक इउ नोंथांजों सावरायनानै गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच नै बेजों जोंना करिय'ग्राफार सासे दङ मिस्टार दशरथ बर' बिथाङा गोबां मेथाइखौनो माबा खालामगासिनो आं डिस्टार्ब होबाय सरि डिस्टार्ब होनायनि थाखाय ओमफ्राय दाथ' दैमाखौ बारनो हायासै नोंथाङा माने बै लकेसनखौ मा हिसाबै सिलेक्ट खालामदोंमोन बा बेयाव लानो हायैनि थाखाय नोंथाङा माबादि मोनखो गिबियावनो जोबोद दुखु फोरमायनाय थाबाय माने जों दैखौ मैयाबो दिनैबो नाजासेयावबो हायासै माने जों जिबायदि जायगाखौ लकेसना अबेमोन बे जिबायदि जायगाखौ जों चयस खालामना दोन्दोंमोन बेबायदि जायगायाव जों लानो हायासै बिराद दुखु नांथाव दा बिनि थाखायनो जों माखासे कनसेप्टखौ सोलायनो गोनां जासिगोन आरो दैखौ बारनो हायासै बिनि थाखायनो दा माथो खालामबावनो बेयावनो दैखौ बारनो हायाखै नालाय बेयावनो एसे लानानै गुबुन मोनसे जायगायाव थांनोसै आरो बेयावनो लासाबनोसै एसे आदसा मैयानि शुटिंआ माबोरै थांखो मैयानि शुटिंआ अखा बांखानि गेजेरजोंबाबो बिदिनो 2:30 2टा 2:30निफ्रायसो जों शुटिंखौ स्टार्ट खालामनाय जादों बेनिफ्राय ओरैहाय एसे मोनादोंआनो जेनेबा दै बारनाय मानायावनो थांनाय मानायावनो मोनादों आरो बेयाव एसे 20% 30% बिदि थांबाय आरो जेनेबा बहुदानो दंबावो दिनै होमबा स' दा शुटिंआ नै सुरु खालामनोसै गिम्बलसिम खालामबाय दा ड्रन बिरहोनो नागिरदों बेयाव दसे दे फै जाबाय फै
अब्ला गोसो थागले जों रायदावलांलायो जेनेबा जेनेबा इयो मियानि जाबाय नालाय मिद्राया एखे जागोन नोङो ओरै खालामनानै ओरै बोबोबाय बेयावनो मिजिङा माने इया जानजों खनसे ग्रोबोबाय ओमफ्राय बोख्लायबोबायना ओमफ्राय फारसेथिं मिनिटसो माने स्टेफानाबो मिनिट जायखियानो माने बेखौ जों क्लसाव लानोसै क्लसाव लानाय नङा होमबा बेयाव हमनानै ओरै जेनेबा नों बबेबा ओरै जेनेबा खारबोनाय स्टेप खारबायना खारबाय बेनिफ्राय नोङो खनसे ओरैनो खालाम समान बेनिफ्राय फारसे ओरै फैयो नोङो फारसेखौ दानो फारसे दानोब्ला फारसे दानोब्ला आखाया जाबायना फारसे ओरै जाबायना नोङो इयाव हमथायना फारसेया नोङो जेनेबा ओरै फैबायना नों सफैबा जानजियाव ग्रोब हमबाय जेनेबा बोखारबोदोंना आखाया ओरै जाबोखाबाय जाबायना ओरै खालामबानो खारगोन आरो माबा मोनसे नोंहा एसे गिदिंना फैनो हागोन बुस्थुआ सल'आबो जेनेबा गोथौसो मोनगोन बा इयो रायलायाबा आरो जेनेबा इयो रायलायलांला बुस्थुआ बे बुस्थुआ थांबाय गिदिंना फैगोन आरो नोङो इयो थांफिनगोन आरो इयो थांफिनगोन आरो ओरैनो थाबायलांबाय थाबाय थाबायनायखौ मोजां मोननाय बायदि माथो मोनसे बुस्थु खावनो हानाय नङालाय लाइफआनो थाजाबाय थायो लाइफ पुरा खनसे ओरैनो फ्रि गिदिंनानै नोङो आखाइखौ इनिफ्राय जेनेबा ओरै खालामो बा नै ओरै खालामलाङो ओरै गाहायनो बेनिफ्राय नै ओरै बोबोबाय ओरै थांबाय गोजोन ओरै जाबाय ओरै खारनाङा दे ओरै हमबो फ्रि गिदिं Alas sabay. Langsung Hangza. Labu pin, selesai. Hangza. Langsung mantul na. Asde. Langsung jangan des. Udah kan ini ya. गोसो हास्थायदों इखिनिया जागोन बेनिफ्राय Anda? जेनेबा जानजियाव हमबाय हास्थायो थाजाबोबायना ओमफ्राय लासै ओमफ्राय खारलांफिनबाय इयो जागोन नों हमथा हमबायना ओमफ्राय बोना लासै लाबो लासै बैनि फाफ्लियाव नोङो थांथार नोङो थांथार ओमफ्राय नेक्स्ट सल'आव आखाइ हम जा ओमफ्राय थांगा लासै नाय आखाइया बहा थानांगोन बिदि जायोबा नैयाव थांनांगोन नोङो थांथारबानो जाबाय इयाव नोङो हायोबा इयाव माने पजिसना ओरैबायदि जा बेनिफ्राय ना नोंनिया फाफ्लिया इयाव था इयाव था लागासिनो इनिफ्राय आस्ते काटिं मोन लाखिनो जाबाय देखा छत्ता जाबाय ना बायो नै जोंना एक्टरा फैबाय एक्टरा फैबाय जानजियाव हमबाय नै
द्र'नाबो होसोलांबाय गिम्बला होसोलांबाय नै मोसाबाय बा मा एसे समायनालाय नै जोंना दशरथ सारा फैबाय बुट जादों थांफिनबाय फाइनेलि जों दा दै बारनो हामारबाय नैला बिराद खस्थ' बारनाय जाबाय एखेबारे इसोर बुखारलांजासिगौमोन सानैबो फुवासेबो गैयामोन सोराथ' बिनिखायनो बिरां जादों एक्टरनिया सेन्देल मोनसे थांबाय जरासेमोन थोंसे गैला मा बुंगोन दै दोल' बिराद गिदिर दैया औ बेकग्राउन्ड सिनारि ओइ र' अन्थाइ गिदिरजों सौथुनो नागिरदों ब्लगारा बेयावबो दैया दोंसाबो मिसाखौ मा बुंना दैया सिटकिदो ओइ रुको अ माय गस मोजाङै मोजां बार लाइन नांना बार सिन्था खालामना दे गोग्लैबाबो केमेरायाव नुजाखागोन मोजां बार बे जाबाय लादाख अ आइलेण्ड सिरापुन्जिस नैलै र' रावबो सायाव गाखोयोथ' ना रियासलखौ गाहाम खालामगोन रियासल रियासलखौ गाहाम खालामगोन गोजौआव हाग्राखौ रावबो लेमहोनाङा रावबो सायाव थांहोनो हायो गाखोनो मिथिगोन ये देखो ये आइलेण्ड जौ लोंना मोसागोन उइस्कि लोंना मोसागोन 1 मिनिट लाबाय दै बारनायाव दै बारना बोरै मोनखो सेस दोला जाबाय बेबायदि शुटिं फार्स्ट टाइम दिनै दै बारै शुटिं फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम सेकेन्ड दे नङा दै बारना शुटिं लानाया खस्थ'जों फार्स्ट टाइम आंनि बेबायदि खस्थ' मोनफेराखैमोन दै बारनो औ ये दै बारनानै शुटिं लानो मोनदों खिन्थु बिसिनि खस्थ' आरो गिबां गिसां लानो मोनाखैमोन उल्था नोंसोरथि जोबोर खस्थ' आरो जोबोर मेहनत खालामनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय हेल्पिं भार्ब होदो बुट जागासिनो मा खालामनो पाइगा बेग थब्ला थब्लि बानाय बारबाय सोरनाबा आथिं थेखाना दं सोरनाबा आथिं गाबोनो दं एकदम बेरायनाय बारबाय आरोना सेन्देलाबोथ' बारलांबाय गैला गोलावलांबाय हासिना जरासे ना थोंसे जरासे औ ये गैला आरो मोनगाबाय गाननो सेस नै दाना जोंना लास्ट शट गुड इभिनिं हाय हाय लोगोफोर जोंना नै शुटिंआ मोनालायसिगोन दा एकदमबारे मोनसे शट लाबावदों ड्रन उरायखांबाय दामाने गिम्बलजों प्राइम लेन्सजों लादो आरो बिनि उनाव जोङो थांनोसै दैबो बारनांगौ माने ओरैजाय बै खैजा बाइक दोनबोदों हेलमेट साथा दोनबोदों माने बेखौ जोङो लांफिननांगौ दङ थांफिननांसिगोन शुटिंआ दिनै जोबासै दुखुनांथाव बाथ्रा गाबोनो फाइनाल खालामनोसै गाबोन ओरै तामुलपुरजों गिदिंनानै बैयाव मोनसे स्किम बायदि जायगा दं बेयाव थांसै नायहरदो ब्लगखौ इन्जय खालामलांदो नैबेजों जोंहा करिय'ग्राफार सासे दङ दिनैनि शुटिंखौ खालामनानै नोंथाङा माबायदि मोनखो मोजाङाथ' जोबोद मोजाङानो मोनदों खिन्थु फुंनिफ्रायनो ओंखारनो हायाखै जाहैबाय नालाय बेनिखायनो टाइमा एसे लेट जाबाय थादों माने साननैयाव जोबला आरो मैयाथ' बेलासिसो लानाय जादों मोननै मोनथाम दिनै ओरैनो मैया बेसेसो पार्सेन्ट आवगायखो मैया 30%ल' आवगायदों दिनै जों नायोबा 70% आवगायबाय 30% थाबावसिगोन आरो माने बोथोराबो दिनै फुङावबो अखा हाबाय थाबायना बिनि उनाव आरो दैखौ बारनांगौ लकेसनाबो दै बारनानैसो बेबायदियाव माने जोंना एसे लेट जाबाय आरो लेट जाबाय थेवब्लाबो आं सानो बेया जानाङा आरो मेथाइआ मोजाङानो जागोन मोजां स' होमबा नै
नै जोंना मोनाथारबाय आदसा नोंथां शुटिंआ बेसेबां आग बारायखो बुंनो थाङोब्लाथ' 60-70% आग बारायना थाबाय मैया फैदोंमोन मैया खिन्थु अखानि थाखायनो दैया देरनानै जों बारनो हायाखैमोन बे जायगायाव हाबफैनो हायाखैमोन मैया होमब्लाबो जोङो मोनसे जायगायाव लाहैदों मा गामि मोनथाय बियो मा गामिनि मोनथाय नबस्थि मैथाबारि बेयाव लादों ओमफ्राय दिनैहाय हाबफैनो हादों जायखिजाया दिनैजों मैयाजों मिलायनानै 70%सो थांगोन होनना बुंजायो आरो 30 दंबावो आरोना दा जेनेबा औ गाबोन जोबगोन बायदि ना शुटिंआ गाबोनथ' जोबनांगौ गाबोन माने मोनसे जायगा दङ बेहाय थांगोन आरो सिलेक्सन खालामखानाय आगोलावनो बेयावबो दैमा मोनसे दङ एक्सुवेलि बोथोरा गाज्रि जायोबा बारनो हागोना एसे आसा खम थेवबो जों जाखौ फसायदों माने बेखौ नेथाबबाबो थांदों आरो दिनै फैदों जेरै बेफोरबायदिनो जोङो बेयावबो थांनो नाजागोन नोंथांमोननि थाखायनो जोङो मोजां लकेसनखौ लाबोनो सानदों दा बे मेथाइखौ बानायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना रोजाबदों जोंहा बिथांमोना जोबोद मोजां थेंक इउ जोंहा शुटिंआ जोब्बाय करिश्मा सामथिं से टु हाय ओमफ्राय दिनैनि शुटिंखौ खालामनानै माबादि मोनखो गोजोननाय मोनदों जाय लकेसनखौ जोङो आसा खालामना दंबाय थायोमोन बेयाव फैनो मोनदों फैनो हादों बेनि थाखायनो गोजोननाय मोनदों आरो बिराद खस्थ'नि गेजेरजों फैदों बिदिनो दै बारनांगौ दंमोन दै बारबाय दै बारनानै आंना आथिङाबो अन्थाइजों नांनानै एसे दुलुनदों जोबोद खस्थ' जादों आरोना दैयाबो खस्थ'बाबो जाय लकेसनखौ होसोनानै फैदोंमोन बेखौ मोननायनि थाखाय खस्थ'बाबो जेबो मोनाखै आरोना दैयाबो दाबसे दाबनैल' नङा दाबथाम दाब्रै बारनांगौ जायो बेसेबा गिदिर दैया फाग्ला दैमा बे फाग्ला दैमाखौ बारनानै जों दा शुटिं लाफैगासिनो आरो क्लाबनि गेजेराव दङ जोंना शुटिंआ पेकआप जाबाय दिनैनि थाखाय लाइटबो गैला दंबावो आरो गाबोन लाबावगोन थेंक इउ दा नै जोंहा एक्टर दङ एक्टरा जोबथ'वाखै नामा जोबाखैना फट'शुट दङ माने नै बेजों दिनैथ' शुटिंआ जोब्बाय बेनिफ्राय नोंथाङा माबाफोर मेसेज हो नामा पाब्लिकनो माने दिनै माबादि मोनखो मोजाङानो मोनदों ड्रनफोर बिरहोदों माने गिम्बल सालायदों जाय लकेसनखौ मैया फैनो हायाखैमोन दिनै फैनानै माबादि मोनखो मोजां मोनदों जोबोर मोजां मोनदों थांखि मथे जाफुंदों गाबोन दंबावो गाबोन अबाव लागोन बादि गाबोन एजा माबायाव मा होनो पाहारपुर आरो सार्च मोनसे दङ ओमफ्रायथ' जोब्बायानो नङा होमबा थेंक इउ स' बोरै मोनदो नायलायदो ना खावदोंसोमोन जोंना बिलिफाव फंबाया होखावदों बाइक जागायग्रोनाया बेनो बेफोरबायदि मानसि मोननाय नंला दे आरो जोनोमाव नै दै बारनायनि केपासिटिया बेना नों गैयाबाथ' फंबाय जोङो मिसासैमोन बेयाव फुरा कनफिडेन्स लानानै दै बारदो नों खिन्थु बाइकखौ बेनो बारहोजोब्बाय गंबा हारसिंनो बाइक बे हेन्देल खालामजोबदो ओरै गंसे नारग्रा दंखायो मानिनांगोन दे आरो एक्सियाथ' नै फाथो सिना बायदिनो हारसिंखौ आरो गोजौ लांखायो आदसा गरिश्मा दैखौथ' जेने थेने बारबोबाय नाथाय नों हारसिं बारखोना सोरनिबा हेफाजाब लाना बारखो बुथारनोसैमोन आं आरो नुहुरनायाव सानदों नोंसो सोरखौबा हेफाजाब होदों नामा दे बारग'बाय दा बारनांसिगोन आरोना आरो दै मोनसे दंबावो अक्ट'पास साक्सेस जाबाय दे Success! Hey!
नै दिनै जोंहा शुटिं लानो थांनो नागिरनायाव दैमा बारनो गोनां जादोंमोन दैमाया मैया दाख्लैनियानो ओमफ्राय दैमाया राननाय बादि मोनदों खिन्थु रानाखैमोन बाइक नै जोंहा बाइकआथ' बारजोबनो हादों जेबो टेनसन गैया खिन्थु स्कुटिया दै हाबजोबनानै स्टार्ट जायाखैमोन आरो ओमफ्राय दा जाबाय होलाय खेल होलाय होयै माने दैखौ सहजनो हाहैबाय दा स्टार्ट जाबाय जोङो मिसन साक्सेस जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों नै बे जाबाय जोंनि डुप्लिकेट लादाख जों दा मोनफैबाय मोनानै सान हाबनो समाव जों दा लानो हाबाय लानो हाबाय गड मेंजोब्बाय ओरैबायदि गोजौ गाखोबाय जों नै आयौ बरियालै बेकग्राउन्ड सेकेन्ड लादाख नङा 2 नम्बर लादाख ओइ र' ओइ ब्राइटनेस खालै जायगाया मोसानो फैनो माने मोसानो बेयाव लादाख बे लादाख हाय गाइस वेलकाम टू माय केमेरा आ जाओ लादाखआव गाखोनो मोनबाय दा दिनै लादाखआव गाखोनो मोनबाय दा फाइनेलि जों दा शुटिं खालामनो नागिरदों फाइनेलि जों दा नैबे 2 नम्बर लादाखआव लागोन खोमसि नुबाय थायोलै मारैबा स्रां नुयोथाय अये गोसोआ नोंखौल' सानो आंनि मेगना नोंखौल' नुयो आंनि गोसो हास्थायो मोननो नोंखौल'